CWE गेलेग्रा राजु गयारिनि दुखुथिया जिउ खौरांखौ समबाराव समनि रादाबा रोखायै फोसावदोंमोन। बे रादाबाव राजु गयारिया CWE गेलेलांनो थाखाय न'नि हाखौबो फाननो गोनां जानायखौ जों सोराङाव लाबोदोंमोन। आथिखालनि BTC गाहायनि खाथियाव मदद नागिरनानै फेलें जाना राहा गैयै जानानै नर्थ गुवाहाटीआव हाजिरा मावनो गोनां जानाय रादाबाबो फोसावजादोंमोन। दिनै क'क्राझाराव जाखांफुनाय गोसो गुदुं CWE गेलेग्रा राजु गयारिखौ थाबैनो लोगो हमनानै मदद खालामगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों BTCनि गाहाय रम'द बर'न बिथाङा। আৰু তেখেতক ময়ো শীঘ্ৰে লগ কৰিম, তেখেতক আমি হেল্প কৰিম। যিখিনি প্ৰতিভা থকা খেলুৱৈসকল আছে তেখেতসকলক আমি বহুত হেল্প কৰিম। আৰু এডুকেশ্যন আৰু স্পৰ্টছ এই ক্ষেত্ৰত আমি আৰু কালচাৰ যিসকলে আজি নিজৰ নিজৰ প্ৰতিভা দেখাব পাৰিছে তেখেতসকলক হেল্প কৰিম। আৰু যিসকলৰ ইচ্ছা আছে তেখেতসকলকো আমি হেল্প কৰিম। CWE गेलेग्रा राजु गयारिया थाबैनो गेलेफिननो हाथों बेखौनो जों बयबो हास्थायबाय। निउज डेस्क समनि रादाब।